दिनै 30 जुलाइ मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि दिनै 29थि थैनाय सान। बे थैनाय सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि बेरेखा सान महरै फालिबोबाय थादों। दिनैनि साना फारसेथिं साननो थाङोबा दुखुनांथाव। दिनै बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 1 जुलाइनिफ्राय गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाय जिथुनाखि मावबादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन हरनाय लेखायै जोङो बेखौ थांनाय 1 जुलाइनिफ्राय मावबोदोंमोन आरो दिनै 30 जुलाइ खालि जोङो बेखौ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ जोङो फोजोबफैबाय। दा बेवहाय जोङो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि आरो इंराजि बे मोनथाम आयदाखौ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनो जोङो बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ जोङो दैमालु गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बे थाखो खथायाव जोङो बिथांमोनखौ जोङो बे फोरोंथायखौ होदोंमोन आरो दिनै जोङो फैयै जोङो दिनै 1 दान बिथांमोननो फोरोंथाय होनायनि उनाव जोङो दिनै बिथांमोननि फरायसाफोरखौ आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै जिथुनाखि दान बान्था होनानै जों बिथांमोनखौ फोरोंहोदोंमोन, फोरोंगिरिफोरखौ जोङो दिनै दान बान्थाखौ बिथांमोननो जोङो गथायबाय आरो लोगोसे जोङो फरायसाफोरखौ दिनै जोबथा सानाव जों बिथांमोनखौ गुन गोनां सोलोंथाय लानायनि जोङो बाथ्राफोरखौ जोङो फोरमायदों। बे हाबाफारियाव जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि रुपनाथ मोसाहारि आदाया बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि प्रबिन दैमारि आदायाबो बाहागो लाफैदोंमोन आरो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अनसुला बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिकेश ब्रह्म, थुनलाइ नेहाथारि बिनाराम बसुमतारी आरो हारिमु नेहाथारि बिपिन खेरखातारि फंबाय आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जिथुनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां नुदोंमोन, बे थांखिजोंनो जोङो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जोङो एसेबो जोङो फावसायना थायाखै। जोङो जेसे हायो फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै दिनैनि आथिखालनि मुगायाव जोङो गोग्गो सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बिथांमोनखौ जोङो बुंबोबाय थादों बा बिथांमोनखौ जोङो जौ जुवानिफ्राय, ड्राग्सनिफ्राय, गारि मटर सालायनायनिफ्राय, मबाइलनिफ्राय, उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय, समाजनि गाज्रि हाबा हुखाफोरनिफ्राय जों जेब्लायबो गोजानाव थानांगौ आरो लेखाखौनो फरायसाफोरा गावनि गुबै खामानि आरो गुदि खामानि होननानै लेखाखौनो गोसो होनानै फरायनांगौ बा बिथांमोना फरायसा जिउआव जायफोर मोजां जिराद बेफोरखौ लानानै आवगायलांनांगौ आरो जायफोर गाज्रि मुवा बा गाज्रि खामानि बेफोरनिफ्राय एरायनानै बिथांमोना गाव गावनि सोलोंथाइ जिउखौ मोजाङै लांनांगौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायोब्लासो दिनैनि मुलुगखौ जोङो मोनदांनो हायो आरो आवगायलांनो हायो। बेखौ गासैबो खोथाफोरखौ जों फरायसाफोरनि सिगाङाव जों बिथांमोनखौ बोसोन होदों आरो बिथांमोना खोब मोनसे गोरलै गोसोनि बे समाव बिथांमोना जि बोसोनै बेखौ लायो आरो आसा खालामदों जोंबो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोननि इयुना सोलोंथाइ जिउआव अरायबो गोजों जाथों आरो जों बेखौनो मेसेज होनो नागिरो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामि बर' माहारिनि सुबुंफोरा जाहाथे जेरावखि थाया मानो जोंनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायाव बिथांमोना बिमा बिफा समाजा मदद होनांगौ। जौ जुवा ड्राग्सनिफ्राय जेब्लायबो बिथांमोनखौ बासायना लाखिनांगौ आरो जोङो मोजां खामानि आरो गेलेनाय बायदिसिनायावबो जोंनि गथ'फोरखौ जेरैबो बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि समाज आरो जोंनि दिथागिरि बिमा बिफा दैदेनगिरि बिथांमोना जोङो जेब्लायबो मोजां खामानि मावनांगोन बा फरायसाफोरखौ बोसोन होनांगोन। जोङो बे हिसाबैनो जोङो दिनै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर'नि न'खर, बर' फरायसा आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनाय बिथांमोनखौबो जोङो खावलायदों। नोंथांमोननि गथ' गथायफोरखौ जेरावखि फोरोङा नोंथांमोना खबर ला, मोजाङै फरायनो हो। दिनै गुदि फरायसालियाव, गेजेर फरायसालियाव आरो गोजौ फरायसालि मोनैसेयावबो सोरबा
BA लेभेलाव BA नि फार्स्ट सेमिस्टार, सोरबा बायदिया हाई सेकेन्डारि, सोरबा बायदिया हाई स्कुल, सोरबा बायदिया ME स्कुल आरो दिनैसिमबो LP स्कुलावनो जोंनि माखासे गार्जेनफोरा थिग नङैनि थाखाय, समाजा थिग नङैनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरा लेखा गारनो गोनां जादों। ओंखायनो जों बे सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेफोरनि फारसेबो नोजोर बोनानै जों जेसे हायो समाजखौ सांग्रां खालामनो नाजादों। दिथागिरिफोरखौ गुदि फरायसालिफोराव हाबनाय, गेजेर फरायसालियाव हाबनाय आरो गोजौ फरायसालियाव हाबनानै जों माखासे एवारनेस प्रग्रामफोरखौ समजों लोगोसे खालामबोबाय थादों। गार्जेनफोरखौ आरो फरायसाफोरखौ जोङो मोजां खालामनायाव थुलुंगा होनायाव जों सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबो फावसायनानै थायाखै। दिनै बेनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों, नोंथांमोना ड्राग्स जौ जुवानिफ्राय गोजानाव थानानै मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानानै गाव गावनि जिउखौ दैदेनलांनांगौ आरो बे मुलुगखौ नोंथांमोना मोजाङै बुजिनांगौ आरो बर'नि नाम मान सन्मानखौ नोंथांमोना लाखिनांगौ। बेखौनो खावलायनानै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दिनै गोलोम बोथोरनि जोबथा बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ जोङो दिनै फोजोबबाय आरो